क'क्राझाराव गाबोन 27 डिसेम्बरनिफ्राय जागायगोन अल बड'लेण्ड टाइकान्ड' चेम्पियनशिप। क'क्राझार जिल्ला टाइकान्ड' गौथुमनि बानजायनायाव 27, 28 आरो 29 डिसेम्बर खालि सानथामनि हाबाफारिजों क'क्राझार सोहोरनि बड'फा नोगोराव थानाय सिकोनाजार जिमनेसियामाव 28थि किउरगि आरो 9थि पुमसा अल बड'लेण्ड टाइकान्ड' चेम्पियनशिप 2022 खौ खुंफुंनो थाखाय आबुङै साखाफारासै। खुंफुं आफादनि लिंथुमगिरि सुत्रजित नार्जारिया फोरमायनाय बायदिब्ला गाबोननिफ्राय जानो गोनां बे टाइकान्ड' चेम्पियनशिपआव आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोरजों लोगोसे सिक्किम, दार्जिलिं आरो मेघालयनि टुरानिफ्रायबो गेलेगिरिफोरा बाहागो लाफैगोन। बे टुर्नामेन्टआव खमैबो 600सो बादायगिरिफोरा बाहागो लाफैगोन होननानैबो मिथिहोदों खुंफुं आफादनि लिंथुमगिरि सुत्रजित नार्जारिया। क्रिसमासनि गोसो गोरबोजों हामलायनाय आरो बावनाय थाबाय आरो फैगौ गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौबो आं नोंथांमोननि चेनेलफोरनि गेजेरजोंनो बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। जोंहा फैगौ 27 खालारनिफ्राय 29 खालारसिम अल बड'लेण्ड टाइकान्ड' चेम्पियनशिप टुर्नामेन्टखौ खुंफुंनाय जासिगोन सिकनाजार टाइकान्ड' जिमनाजियाम क'क्राझाराव। जोबोद गाजा गोमजायै जागोन। जोङो मैयासिम मोनानिसिम रिपर्ट बायदियै जोंनि बावहाय गेलेनो फैगिरि बिथांमोनहा दार्जिलिं, सिक्किम, टुरा, गवालपारा, दुधनै, बिश्वनाथ सारियाली, लखिमपुर, भजालि, बङाइगाव आरो मोनबा जोंनि बड'लेण्डनि डिस्ट्रिक्टआव थानाय गासिबो टाइकान्ड' गेलेगिरि बिथांमोनहा बाहागो लानो होननानै जोंनो फाइनाल खोन्थाहरजोब्बाय। थ' जोङो रिसेपसन कमिटिनि जानानै 28 किउरगि आरो 9 पुमसे बे चेम्पियनशिपनिखौ खुंफुंनो थाखाय जोङो गोबाङैनो बिसोरखौ दोननायनि बेबस्थाखौ जों खालामदों जाहाथे जेबो उसुबिदा थाया जानायाव, थानायाव, दुगैनायाव, गेलेनायाव। बेबायदिखौ जों एकामडेसन खालामजोब्बाय। जोंहा 27 थारिखआव बयबो आलासिखौ आजावगोन। ओमफ्राय 28 फुंनि 7 रिंगायावनो जोंनिनो अरायथा अल बड'लेण्ड टाइकान्ड' एस'सियेसननि आफादगिरि श्रीजुत बिश्वजित दैमारि बिथाङा स्पिकार आसामनि बिथाङानो आफादगिरि, बिथाङा अल बड'लेण्ड टाइकान्ड' एस'सियेसननि फिरफिलाखौ बिरहोगोन। बेनिफ्राय मास्कटखौ जोंनिनो पेट्रनखा लरेन्स इस्लारि MLA बिथाङा बेखेवगोन। बिनिफ्राय दा टाइकान्ड' माउथपिस बेखौ बेखेवगोन जोंहा रबिराम नार्जारि सार MLA। बिनिफ्राय उरुप कुमार दे बिथाङा जोंनि गेमखौ फिथा हास'नानै जागायजेनगोन। बिनिफ्राय बर्नालि देखा मेडाम दं, बिथाङाबो जोंनि मुंख्लं बावनायाव हाबाफारियाव बाहागो लागोन आरो जुबिराज नार्जारि बिथाङाबो बाहागो लागोन। थ' बिनि अनगायैबो जोङो बै साननैनि हाबाफारियाव 28 आरो 29नि हाबाफारियाव गोबां गेलेनायखौ नायनो आरो देरहासार जालांनायफोरखौ सनानि मेडेल, गल्ड, ब्रन्ज, सिलभार बे मेडेलफोरखौ गानहोनो थाखाय जोङो जोंनिनो क'क्राझाराव थानाय गोबां स्पर्ट्सजों रिलेटेड थानाय गोबां अफिसार CHD आरो गोबां सानैसो लेक्सारारफोर, प्रिन्सिपाल बिथां कलेजनि B.Ed कलेजफोरनि प्रिन्सिपाल बिथांमोनखौबो जों बेवहाय लेंहरदों। बिथांमोनहा फैजोबगोन। बिथांमोनहाखौ लानानै जों बाहाय गाजा गोमजायै खुंफुंनो थियारि जाबाय। ओरैनो साबसे गासै जों 800नि केपासिटिखौ खालामनानै दोनदों। 600सिमा अलरेडि प्लेयारफ्रा फैगोन होनबाय। 800आ बिनि थाखायनो जादों 200 बाराया। मानो होनबा जोंनाव गोबां केटागरिनि बाहाय प्लेयार थायो। जेनेबा वाइट हिसाबै पिउइ, ओमफ्राय वाइट लायै लायै आरोखि ना, जेनेबा 20निफ्राय 40 आलदा, 40निफ्राय 60, 60निफ्राय 80 आलदा गोबां केटागरिनि। थ' माखासे उन्दै उन्दैबो फैनायलाय माखासे गार्जेनफोर फैफायो। बिनि थाखाय जों 200नि थाखाय एक्सट्रा एकामडेसनखौ खालामनानै होनानै दोनखादों आरोखि।